खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। बे भिडिअ'आव आङो नोंथांमोननो स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनि एबा आसाम पुलिसनि कमान्ड' बेटालियननि एडमिट कार्डखौ होबाय। बेखौ बोरैहाय स्टेप बाय स्टेप जों डाउनलड खालामगोन बेखौ देखायगोन। बेजों लोगोसे बे फिजिकेल टेस्टआव जोंहा मा मा डकुमेन्ट लांफानांगौ बेखौबो बेयाव जोङो फारि फारि नायलांगोन। अब्ला फैदो जोङो एडमिट कार्डखौ गिबियाव डाउनलड खालामना लाग्रोनोसै। डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना बे साइटआव फैनानै नैबे प्लिज क्लिक हियार टु गो एडमिट कार्ड डाउनलड पर्टेल नैबेयाव क्लिक खालामनांगोन। अब्लाबो जोङो बेयाव क्लिक खालामसै। बेयाव क्लिक खालामनानै नैबे गाहायाव फैनांगोन। नैबे एडमिट कार्ड फर PST / PAT फर रिक्रुटमेन्ट अफ 2450 पोस्ट अफ कनस्टेबल थुदो। बेयाव थुबा बेबायदि फैगोन, बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव एडमिट कार्ड फर PST and PAT फर रिक्रुटमेन्ट अफ कनस्टेबल AV आरो नार्सिंनि थाखाय नैबेयाव फन नाम्बार नङाबा इमेल नङाबा एप्लिकेशन ID बेखौ बेयाव बुदो। एप्लिकेशन ID खौ आं बुना होबाय। बिनि उनाव लगइन अपसन होदो। लगइन अपसनाव थुनानै बेबायदि नोंथांनि डेट अफ बार्थ थुनाय फैगोन। नोंथांनि डेट अफ बार्थखौ बेयाव एन्टार खालामना होदो। आं एन्टार खालामसै। बेबायदि बिनि उनाव साबमिटआव होदो। साबमिटआव होबा बेबायदि डाउनलड एडमिट कार्ड फैबाय। नोंथाङा बेयाव डाउनलड खालामनानै लादो। डाउनलड जाखांनायनि उनावहाय नोंथाङा बेबायदि प्रिभिउ नायनो हाबाय। बेयाव नोंथांनि एडमिट कार्डआ बेबायदि ओंखारगोन। बेयाव नोंथांनि एग्जाम सेन्टार होनाय थागोन। बेबायदि एग्जाम सेन्टार थागोन। बिनि उनावहाय एग्जामनि डेट थागोन, रिपर्टिं टाइम थागोन। बेयो दाना जोंहा मा मा इम्पर्टेन्ट डकुमेन्ट मा मा डकुमेन्ट लांफानांगौ बेखौ नायनोसै। गिबियावनो 1 नाम्बाराव जोंहा होदों मा मार्क्स गानथारनांगोन एन्ट्रि टाइमाव। केन्डिडेटआ मार्क्स गाननानैसो एन्ट्रि खालामनांगोन। उनावहाय ओमफ्राय डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामबा मार्क्सखौ खुनांगोन आरो बे। बिनि उनावहाय बेयाव नोंनो इन्सट्राक्शन्स टु दा केन्डिडेट फर PST पेड जोंना मा होनदों बेयाव नै केन्डिडेट निड टु प्रेजेन्ट एट दा venue एट दा स्पेसिफिक रिपर्टिं टाइम। थिग रिपर्टिं टाइमावनो थांनांगोन। बिनि उनाव केन्डिडेटआ एन्ट्रियाव मा खालामनांगोन एडमिट कार्ड एलं विथ आइडेन्टिटि प्रुफ। जायखिजाया एडमिट कार्डजों लोगोसे जायखिजाया मोनसे ID प्रुफ देखायनानै एन्ट्रि खालामनांगोन आरोखि। बेनि उनावहाय मा होननानै बुंदों जोंहा अरिजिनेल डकुमेन्टफ्रा बेयाव होनदों candidate should bring and produce all original certificate at the time of document verification as well as bring one set of self-attested photocopies of the document for submission। मा खालामनांगोन केन्डिडेटआ मेट्रिक पासनिफ्राय जागायनानै गासैबो अरिजिनेल डकुमेन्टखौनो लांफानांगोन। लोगोसे बे अरिजिनेल डकुमेन्टफोरनि मोनसे जिरक्स सेट बानायनानैबो लांखानांगोन। ओमफ्राय बे जिरक्सआव गावनि सेल्फ एटास्टेड होजोबनाय जानांगोन बेयो। बेनि उनाव बेयाव नै 6 नाम्बाराव होनदों दा the following original document material along with self-attested photocopy shall be provided to the document verification committee। जोंना मा मा डकुमेन्टआव सेल्फ एटास्टेड होनानै लांनांगोन। फार्स्ट सार्टिफिकेट अफ SSLC or equivalent examination मेट्रिकनिफ्राय लानानै नों बेसेबांसिम फरायनाय बेनि गासैबो फार्स्ट सार्टिफिकेटफोरखौ जिरक्स लांजोबनांगोन आरो बेयाव सेल्फ एटास्टेड थानाय जानांगोन। बिनि उनावहाय मार्कशीट लांनांगोन। बिनि उनावहाय नार्सिं डिप्ल'मा सार्टिफिकेट फर दा पोस्ट अफ कनस्टेबल नार्सिं। जायफ्रा नार्सिंनि थाखाय एप्लाइ खालामदों बिसोरो नार्सिंनि डिप्ल'मा सार्टिफिकेटखौ लांनांगोन। बेनि उनावहाय एडमिट कार्ड लांनांगोन। एडमिट कार्ड बेनि उनावहाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नाम्बार बेखौबो लांनांगोन। ओमफ्राय जुदि स्पर्ट्स पार्सन बा स्पर्ट्स सार्टिफिकेट लांनांगोन। ओमफ्राय कास्ट सार्टिफिकेटखौ लांनांगोन बे। ओमफ्राय जुदि नोंथाङा ट्रेन्सजेन्डार बा ट्रेन्सजेन्डारनि सार्टिफिकेट लांनांगोन। आरो जुदि नोंथाङा EWS बा EWSनि सार्टिफिकेटखौ लांनांगोन आरोखि। अब्ला बेफोरनो जाहैबाय इम्पर्टेन्ट सार्टिफिकेट। बिसोरखौ नोंथांमोनहा जिरक्स खालामनानै लाजोबखा ओमफ्राय सेल्फ एटास्टेड होनानै लाजोबखा। बेखिनियावनो एडमिट कार्ड डाउनलड खालामनाय प्रसेस आरो मा मा डकुमेन्ट लांफानांगौ आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखांबाय। अब्ला नोंथांमोना दानिफ्रायनो रेडि खालामनानै लाखादो आरो PSTआव मोजाङै मोजां पास जानो हादो। थेंक इउ।